सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। नोंथांमोननि गेजेरावनो फैगासिनो दं मोनसे गोदान बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों गोसोआ बोराया। जाम्बी फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानो गोनां बिरफुं बर'नि गोसोआ बोराया आबुं सावथुननि शुटिंआ बे समाव सोलिगासिनो दङ। बे सावथुनखौ लिरदों आरो डिरेक्शन होदों बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामदों बिबेक गयारी आरो फावखुंग्रि महरै मनालिसा हाज'वारी। लोगोसे फाव खालामदों गाहायै प्रबिन गयारी, फैला, मेन्डेला, दाब्ला, जिजास, अनसुमै आरो बर'नि गोबां मुंदांखा फावखुंगुरफोर। खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुननि गेजेरजों आथिखालनि थासारिखौ बिथा खालामनानै दिहुननाय जादों। जेरै आथिखालाव जुलि जाखानाय आइजोफोर आरो हौवाफोरा गुबुनजों दोनखारलायनाय आरो जौ लोंनायनि जाहोनाव बर'फोरनि गोबां नखरफोरा आलाय-सिलाय जानाय, बे थासारिफोरखौ सावथुननि गेजेरजों आबुङै फोरमायनाय जादों। लिरगिरि आरो दिथागिरि मेन्डेला ब्रह्मआ सावथुननि गुबै थांखिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों गुवारै फोरमायदों। फै बे समाव जों आबुङै मिथिनानै लानि। बे सावथुननि मुङा जाहैबाय गोसोआ बोराया। प्रडाक्शना जाहैबाय जाम्बी प्रडाक्शन आरो बे प्रडाक्शननिनो बिगुमाया जाहैबाय बिरफुं बर'। दायो जे नोंथांमोनहा बे सावथुनखौ शुटिं खालामनाया बेसेबां जौखोन्दोसो आवगायनानै दं? दिनैसिम 50 जौखोन्दो आवगायबाय होननानै बुंनो हायो। दायो जे नोंथांमोनहा बेयाव जि सावथुननि शुटिंफोरखौ खालामबाय, दा बिनि गेजेरजों बर' हारियाव माबा मोनसे लाब जागोनखौ नोंथांमोनहा मिजिंथिदों नामा? दिनै जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय सेंग्रा लाइमोनफोरा दिनै लोंनाय जानाय ड्राग्स बेफोरजों गोजोमनानै दङ। दा बेफोरजों गोजोमनायाव लाइमोन सेंग्राफ्रा मा खहा जादों बेखौ दिन्थिनाय जादों आरो बे लोंनाय जानाय ड्राग्स फेग्रा मुवा बेनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानो हागोन बेखौ बेयाव मेसेज होनाय जादों। लोगोसेनो जों दिनै नुदों गोबां हाबा जाखानाय आइजोफोरानो जा बा हौवाफोरानो जा बिथांमोना दिनै गावबा गावनि हिन्जावखौ गारनानै गावबा गावनि हौवाखौ गारनानै गोदान हाबा जाखानाय मानसिफोरा हाबा लालायबाय दङ। बेफोरखौ जों माबोरै फोसाबनो हागोन बेखौबो बेयाव नोजोर बोनाय जादों। बेनिफ्राय लोगोसेनो जों दिनै नुदों जायफ्रा टेटआव फोरोंगिरि मोनदों, बे टेटआव फोरोंगिरि मोननायफ्रा जायफ्रा सिख्ला हिन्जावसाफोर बिथांमोना गोजानाव साख्रि मावहैनांदों आरो बे साख्रि मावनानै बेसेबां खस्थ' मोनदों आरो बे खस्थ'खौ जों माबोरै फोसाबनो हागोन बेखौ बेयाव दिन्थिनाय जादों। जे नोंथांमोनहा नैबे सावथुनखौ गासै बर' रायजो राजाफोरखौ माबायदि अनसायजानायखौ नोंथांमोनहा हास्थायदों? दिनै बिथां जाम्बी प्रडाक्शना बेल' गिबि नङा, सिगाङावबो फिल्म दिन्थिखांबाय बा प्रडिउस खालामबाय। दा बेखायनो आं खावलायगोन बिथां प्रडिउसारखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बेयाव थानाय आर्टिस्ट बिथांमोनखौ मदद हेफाजाब होनो थाखाय आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बे फिल्मखौ नायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। जानो हागौ नोंथांमोननि गोसोआव नोंथांमोननि बेले बेजे साननायफ्रा बे फिल्मखौ नायोब्ला माबा मोनसे फोसाबनाय लाबोनो हागौ। बेखायनो आं खावलायगोन सम मोनोब्ला खनसे बे फिल्मखौ नायथों। नोंथांमोना बे सावथुनाव जे फावखुंगुर हिसाबै सोरखौ लानाय जादों आरो फावखुंग्रि हिसाबै सोरखौ? बेवहाय गुबैयै दं जोंहा हिर' हिसाबै बिबेक गयारी आरो मेइन एक्ट्रेस हिसाबै दङ जोंहा मनालिसा हाज'वारी। लोगोसेनो बेयावथ' नोंथांमोन नुखाबाय, दाब्ला दङ, जिसास दङ, अनसुमै दङ, जा बिथां फैलाबो फैगोन। लोगोसेनो प्रबिन गयारी बिथांमोना बे फिल्माव बाहागो लागोन। सावथुनखौ शुटिं खालामगासिनो दं। बे सावथुनखौ सोर लिरनाय आरो सोर डाइरेक्सन होगासिनो दं? स्ट'रि स्क्रिप्ट बेखौ आं गावनो लिरदों, लोगोसेनो डाइरेक्सनखौबो आं गावनो होदों। नोंथांमोना बे सावथुनखौ बबे समसिमहालागै दिहुनहैनो हागोन होननानै मिजिंथिदों? बेखौ जोङो सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआव रिलिज होनो थाखाय जोङो नाजाबाय दङ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन।
बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।